खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव मिरुआरि एबसुनि 54थि गायसननाय सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोलोंथाइनि फसंथान हारि आरो हादर दाफुंनायनि खाम्फा बुंदों जयन्त बसुमतारी। विधान सभा बिसायख'थियाव बीजेपी आरो बीपीएफ गोरोबथा जाया बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। डिब्रुगड़ाव एसिडजों गाग्लोबदों दायनिगिरिया पुलिसनि आखायाव। दिनैनिफ्राय फास्टेग गैयाब्ला टल गेटआव 2 गुन मासुल होनांगोन। जनाइनि एमएलए भुवन पेगुआ बीजेपीआव हाबबाय। इन्दराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांदों। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया नर्थ ईस्ट यूनाइटेड FC आरो एटीके मोहन बेगन FCआ बे मोननै हानजाया देरहानो हादों। बिग बसनि फाइनालाव राखि सावन्तआ गावनि जायगाखौ बानायनो हादों। दानिया आबुं रादाब। दिनै 15 फेब्रुआरि दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि गायसननाय सान। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि गायसननाय सानखौ दिनै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि BKB नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरुआरि खुंफुंदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै फुंबिलिनि 9 रिंगायाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मुंख्लं खाम्फा बिबार बावजेनो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ आरो 54थि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै गं 54 आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारिया फोजोंजेननानै मावफुंनानै होयो। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार भुपेन नार्जारिया। लोगोसेनो गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब मावथांखि 2021-2025 खौ बेखेवनानै होयो आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुनि 54थि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फकलार बिफाननि OD प्रफेसार अनिल बर'आ आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो डक्टर दिनेश बैसुआ। बे हाबाफारियावनो थिखानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो फारियै मुस्रि जगत सरगयारि प्रफेसार एजुकेशन डिपार्टमेन्ट गुवाहाटी इउनिभार्सिटी, मुस्रि दिपांकनाथ प्रेसिडेन्ट आशु, डक्टर फागुना बरमहलिया एसिस्टेन्ट प्रफेसार बड' डिपार्टमेन्ट गुवाहाटी इउनिभार्सिटी। मख'नो गोनांदि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव एबसुनि 54थि गायसंनाय सान फालिनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आफादनि आफादगिरिफोर आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोलोंथाइनि फसंथान। दुलाराय बर' फरायसा आफादा हारि आरो हादर दाफुंनायनि मोनसे खाम्फा। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननाय कमिटिनि सोद्रोमा जयन्त बसुमतारिया। दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुर गाहाय मावख'आव बानजायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि गायसंनाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जयन्त बसुमतारिया बुंदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि गाहाय सिनस्रि जाय हारिनि मोनफ्रोमबो खैफोदनि समाव रैखाथि होबोदों, बर' हारिखौ थांना थानायनि गोथार लामाजों दैदेनलांदों। बेनो जाबाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफाद। एबसुआ बर' हारिनि मोनसे सोलोंथाइनि फसंथान जाय फसंथाननिफ्राय बर' हारिनि गोगो गुन गोनां फरायसा फरायसुलि आरो हारिखौ दैदेनगिरि, राजखान्थिगिरि, लिरगिरि, फालांगियारि बायदिखौ बर' हारियाव जोनोम होदों। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव हारि हादरनि थाखाय अरायबो खामानि मावलांगोन होननानैबो जयन्त बसुमतारिया बुंदों। फैबाय थानाय आसाम विधान सभा बिसायख'थियाव बीजेपी आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोनि गेजेराव गोरोबथा जानाय नङा होननानै रोखा खालामदों आसामनि गोहोगोरा मन्थ्रि आरो नेडानि लिंथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बे समाव बीजेपीआ प्रमद बर' दैदेननाय UPPL आरो GSP दोलोजों गोरोबथायाव दंखायो आरो बे गोरोबथाया फैबाय थानाय विधान सभा बिसायख'थियावबो सोलिबाय थागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेनिफ्राय बे रोखा जादों दि बीजेपीआ BPFखौ नागारना आरो UPPL जों लोगोसे आखाइ हमनानै फैबाय थानाय विधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। बबेखानि बीजेपीआ BPF जों लोगोसे 5 बोसोरनि थाखाय गोरोबथायाव दंमोन।
बेनिखायनो बे 5 बोसोर मावबुब्लिखौ BPFआ गाहामैनो मावफुंलांदों आरो फोजोबथों होनना खावलायदों आरो बेनि उनाव BPFआ हारसिङैनो गोजान जालांगोन होननानैबो हिमन्तआ बुंदों। ओरैहाय AGPनि दैदेनगिरिफोरा BJP MLA थानाय बियाबफोराव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफोर बानजायनाया मोननै दोलोनि मोनसे बिसायख'थियारि आदबसो होननानैबो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। 14 फेब्रुवारि खालि भेलेन्टाइन डे सानखालिनो डिब्रुगड़आव एसिडजों गाग्लोबदों। डिब्रुगड़नि मिर्जाबगनि साखाथियाव बे हिंसायारि जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनाबिलियाव सिख्लाया गावनि खामानि मावग्रा जायगानिफ्राय लोगोजों न' फारसे थांबाय थानाय समावनो बाइकजों फैनाय दुथाङा एसिडजों गाग्लोबनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। उननि समाव ओनसोलनि रायजोफोरा दुखुथिया सिख्लाखौ बोखांनानै आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बबेखानि 34 बोसोर बैसोनि सिख्लाया गोसो थोनायखौ नेवसिनायनि थाखाय भेलेन्टाइन डे सानखालिनो एसिडजों गाग्लोबदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय बे जाथायनि उनाव डिब्रुगड़ पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव एसिडजों गाग्लोबग्रा दुथांखौ सान्थिफारानिफ्राय हमना मोनो। गोसो थोनायजों नेवसिजानायनि थाखाय एसिडजों गाग्लोबग्रा दुथांखौ 50 बोसोर बैसोनि बुद्धदेब दास होननानै पुलिसा सिनायथि होदों। मख'नो गोनांदि भेलेन्टाइन डे सानखालिनो डिब्रुगड़आव एसिड गाग्लोबनाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमखिखांहोदों। फास्टेग सिस्टेमा दिनैनिफ्राय गोनांथार जाबाय। खबब्रै एबा बेनिख्रुइ बांसिन साखानि गारियाव फास्टेग लागायाब्ला टल गेटआव दिनैनिफ्राय 2 गुन मासुल होनांगोन। मोनसे नटिफिकेशन जारि खालामनानै फोसावनाय बादिब्ला 15 फेब्रुवारि हर गेजेरनिफ्राय एबा दिनैनि हर गेजेरनिफ्राय हादरनि गासैबो राजालामानि टल प्लाजायाव फास्टेगआ बाहायजागोन। फास्टेगनि जुनै टल गेटआव नोगोद रां होनायनि लेनदेना बन्द जागोन। फास्टेग माने गंफ्रोमबो गारियाव मोनफा मोनफा क'ड थागोन। फास्टेगआव रिचार्ज खालामनायनि खाबुबो थागोन। रिचार्ज खालामखानाय फास्टेग थायोब्ला मोनफ्रोमबो टल गेटआव गोरलैयैनो बारलांनो हागोन। मख'नो गोनांदि सिगांनि समफोराव फास्टेग गैयाब्लाबो टल गेटआव रां होनानै खामानि सोलिनो हायोमोन एबा बारलांनो हायोमोन। नाथाय दिनैनिफ्राय बे खाबुआ थानाय नंलिया। गारि बिगोमाफोरा फास्टेग लागायाब्ला 2 गुन टल मासुल होनांगोन। रिपर्ट बादिब्ला दिनैनि समाव भारत हादरनाङै गं 424 टल प्लाजाफोर दंसै। जनाइनि MLA भुबन भेगुआ दिनै भारतीय जनता पार्टी BJPआव हाबबाय। आसाम रायजोआरि BJPनि आफादगिरि रन्जित कुमार दास, मिरु BJPनि गाहाय नेहाथारि MP दिलीप साइकिया, भुवनेश्वर कलिता आरो मन्त्रि परिमल शुक्लबैद्यनि नुजाथिनायाव जनाइनि MLA भुबन भेगुआ दिनै BJPआव अफिसियेलि जइन खालामबाय। मख'नो गोनांदि भुबन भेगुआ जनाइ बिधान सभानि मासियाव उदां बिजाथि महरै बादायनानै थांनाय 2016 मायथाइयाव MLA महरै देरहाबोदोंमोन। सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला NSUI नि बारग' नेशनेल सेक्रेटारि देबाश्री बरा, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' गाहाय नेहाथारि जनालि बरग'हाइ, कंग्रेसनि आगु मन्त्रि शरद साइकियानि फिसाजो रसमिला साइकिया आरो गोबांसा सोद्रोमाफोरा दिनै BJPआव अफिसियेलि जयेन जाबाय। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांलाबनाया गोबांथार जादों। मोनथिनाय बादिब्ला पेट्रलनि बेसेन बांनाया बाङै बाङैनो 100 रांसिम सौहैबाय। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला रायजोनि फालांगियारि राजथावनि इन्द'रआव पेट्रलनि बेसेन बांनायाबो गोबांथार जादों, जेराव 100 रांसिम सौहैनो 3.13 रांनिल'सो गोनांथि दंथारसै। मख'नो गोनांदि पेट्रलनि बेसेन बांनायजों लोगोसे डिजेलनि बेसेन बांनायाबो गोबाङैनो जादोंसै, जेराव डिजेलनि बेसेनाबो 86.96 रांसिम सौहैथारबाय। जाहोनाव पेट्रल डिजेल बाहायग्रा गोबांसा सुबुंफोरानो जिंगानो गोनां जादों होननानै मिथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांलाबनायनि सोमोन्दै इन्द'र पेट्रल डिलार्स एस'सिएशननि आफादगिरि राजेन्द्र भासुआ पेट्रल आरो डिजेलनिफ्राय सरकारा टेक्स लानायखौ खम खालामनांगौ होननानैबो बुंदों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो ओडिशा FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो ओडिशा FCखौ गल 3 बल सोनो हादोंमोन आरो ओडिशा FCआ नर्थ इस्ट इउनाइटेड FCखौ गलसेल' बल सोनो हादोंमोन। जाहोनाव बे मोननै हानजानि गेजेराव जानाय गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ देरहानो हादोंमोन। लोगोसे मैयानि समावनो इन्डियान सुपार लिग ISLआव ATK मोहन बेगन FC आरो जामशेदपुर FCनि गेजेरावबो फुटबल गेलेनाया जादोंमोन। बे मोननै हानजानि गेजेराव जानाय गेलेनायाव ATK मोहन बेगन FCआ जामशेदपुरखौ गलसे बल सोनो हादोंमोन, नाथाय जामशेदपुर FCआ ATK मोहन बेगन FCखौ
गलसेबो बल सोनो हायैनि जाहोनाव मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISL आव दिनै मुम्बाइ सिटी FC आरो बेंगलुरु FC बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बिग बस 14 खौ साबजाथाव खालामनो थाखाय गोबांथार नाजासोमनाय खामानिया सोलिगासिनो दं, जेराव बादायारिफोरखौ न'नि बाहागो महरै बाहायनाय जादों। मोनथिनाय जायोदि बेहायनो राखि सावन्तनि मुङाबो फारिलाइ बादियै दं। मख'नो गोनांदि बिग बसनि फाइनेलाव राखि सावन्तआ गावनि जायगाखौ रोखा खालामबाय। मोनथिनाय बादिब्ला बिग बसनि फाइनेलाबो खुंफुंजानो थाखाय बांद्राय सान गैथारलिया। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला राखि सावन्त, आली गनी आरो राहुल वेड्डामोननो फाइनाल राउन्डआव देरहानो थाखाय आरोबाव जायगा मोनसे होनाय जादों। मख'नो गोनांदि 14 लाख रांनि चेकखौ टास्ट गार्डेन ओनसोलाव दोननाय जादोंमोन आरो जाय बेखौ दिखांगोन बिनो फाइनेलाव सौहैगोन। नाथाय देरहाग्रानि बे रांखौ फाइनेलाव मोननाय रांजों दाननाय जागोन। मोनथिनाय जायोदि राखि सावन्तआ चेकखौ मोननो हादों आरो फाइनेलाव बियो गावनि जायगाखौ बानायदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गोख्रों बादायारि रुबिना दिलेक, आली गनी, राहुल वेड्डा आरो देवलिना भट्टाचार्य जाज खानमोनहा फाइनेलाव सौहैनो थाखाय गोख्रों दावहा नांगोन होननानै मिन्थिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।